खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 आगस्ट 2020 समबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा गोबां मोजां खौरां मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। गोदान आरो गोग्गो बिथांखि लानो रोंगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नङा। बेफार फालांगियावबो मोजां नङा। खहा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो अदेबानि हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ जोबोर रंजानाय मोनगोन। गुबुनखौ हेफाजाब होनो हानानै जोबोर गोजोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो जाफुंसारगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायोब्ला मोजां गोसोआ गोजोननाय मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव सोरजोंबा लाजि फोनांजागोन। देहाया मोजां थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। हरखाबै सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा।
न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ बोनो हागोन लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन गोसोनि साननाया जाफुंगोन समाजाव मान मोनगोन न'खराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अब्लाबो खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां समाजाव मान मोनगोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुनजों अनजासे गारगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन समाजाव गोबां मान मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन सोरजोंबा एना एनि जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैगोन रांखावरियाव मोजां नङा फालांगियाव खहा जागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन गोसोआव जिंगाया अदेबानि बांगोन। मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआव गाज्रि साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन नाथाय गावखौनो गाव बांद्राय फोथायगोन गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां न'खराव अनलायनाय फैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन गुबुनजों रायखोमा जागोन गोसोनि साननायफोरा टेबोर नांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।